Nomor dia kelebih clean to them. Sari nikal golong pe. Sinar na no thane sukon itu check koribo. Hello everyone, welcome back to my channel. Dayo ang bazaraw hay dengarna, bazaraw dini mongolbar nalai be mongolbaraw ang ise beraina hay dengarna ne yang logo dum tasi logo dayo जों tahun monthar sinarna na order monbai. Logo di parcel sopai dengan parcel itu dayo pick up tanggung se bini unaw जों bazar tahun dan lamata जायगायाव बेरायहैनोसै आरोना दायो पार्सेला बेनो दां So guys, जों पार्सेलखौ लाग्रोनोसै आरोना दायो पार्सेल मोनफैबाय जों पार्सेलखौ लाग्रोनानै थांनोसै टाउनाव माबोरै हरदों नों जायनिया tudum krak sumber gosliano sampai beda macam nei be jabai now hortar sogar nei be flag fan sedang swrbafwr flag nago banai yaw langfai dukan dong be flag 15 aku sampai be na flag be honanggo jayo mana goy kila ke dok kila ke yang ye pale pata tu lagi Nomor dia kelebih clean to them. No. Oh my god. जोङो माने शपिं खालामगासिनो आरो दा लोगोफोरजों एकदबारे फाल्थु खामानि मावगासिनो जोङो दायो गस्ला लाबाय आरोना आंबो गस्ला लाबाय आरो नै बिराद बुरला जाला खालामजोब्बाय आरोना जोङो ओमफ्राय मालखौ मा लादों बिराद खम माल लादों आरोना खिन्थु बिराद गोबाव बासिबाय आरोना जों दिनै नै बे आंनि गस्ला दिनै बायबाय आरो लंपेन्टखौ खिथे Dia ang nikal golong pe. Ne. पैसा होगा Ba malai. Maling मानसिले जोंफोरा गैया हाया बायनो. दुखिया मानसि आरो नै बिथिं मा बायदि नायदों नै ओमफ्राय बै सासे मानसिया जांगिया बायलाय माबा बायलाय बायगासिनो बि. जोंनि लोगो गोनजा. अबे लेडिस गानग्रा ना? Iya आरो एकदमबारे दुकानिया बिराद बुथुवा जाबाय आरोना दिनै. Ini bayi dia. बेयाव एसि गोनांलाय दुकानाव हायनांगौ आरोना बिराद मोजां मोनो एसि रानबा गोसो बायदि टफिफोरबो मोनगोन इयाव गोसो बायदिनि सोर माबासिनो जुटा सब मोनगोन आरोना गासिबो गस्लाफोरा ब्रेन्ड हायखायो बेयाव टाउनाव बरिया मोनगोन आरोना बियो माजबा टाउनाव नै दायो जों बिथिं नायगासिनो दं नै आंनि केमेरायाव वाह क्या सीन है टफि लानो नायदोंमोन ओमफ्राय टफिखौ मोजां नुवाखै आरोना ओमफ्राय दायो आङो बे टफिखौ लाला आंथ' समायनाय नुवाखै आरोना टफिखौ अमा एसे गरम मोनगो जों बाहेरायाव हायनानै सिङाव एसे रुमाव थाबाय थानानै जि गरम मोनबाय जाला gila. मादि मोनगो इयाव हायनानै Karena ya isi rumah taruh गोसोआ सान्थि मोनासै नामा बाहेरायाव बेयाव थाबा हाया थानो बेयावसो मोजां मोनदों अबेयाव बे जोंनि माजबा टाउन आरोना नायनो हागोन नो बाइकआ सेस गरम जाजोब्बाय बे सिदा दायो आंनिया बुरजा माबा खालामना गालांबाय आरोना ओमफ्राय दायो दुकानिया बिराद जाजोबनांसिगोन बेचारा खन्थाव बाथाव जोंना लोगोआ सासे बेंगलर थांसिन आरोना न'आव थानो स्कुलानो बियो माने गोसो नायदोंबो रायजाबाय थानायखाय बेंगलर थांसिन आरोना कौन है ये लोग कहां से आते हैं दायो स्टेशन थांग्रोनोसै आरोना दायो सिगाङावनो स्टेशन थांग्रोनानै फैनोसै आरोना दायो बिनि उनाव ओमफ्राय
नैबे जोंनि माजबाट स्टेशन आरोना दायो जों माजबाट स्टेशनाव फैबाय माने सासे लोगोनि टिकेटआ कनफार्म जादोंना जायाखै बेखौ चेक खालामनो नायदों आरोना जोङो इयाव लिंबोनायखाय फैफाबाय दा बेबो हारसिं फैनो हाया नालाय बेखायनो लिंबोनायखाय फैबाय आरोना नैबे जोंनि माजबाट स्टेशन आरोना हयसिना हवा नायदो चेक करिबो जों दायो कल्ड ड्रिंक लोंना लाग्रोनोसै आरोना लोगोआ लोंहोनो नामायदों कल्ड ड्रिंक दा बे कल्ड ड्रिंकखौ लोंग्रोनोसै जोङो दायो माजा चाहिए हमको आंटी नैबेयाव जों थान्दा लोंसै आरोना सानै लोगो फैयाखै बिसोरखौ जोङो गारखुमाना लोंखुमागोन आरोना जों बिराद पाप्पि मानसि जों नैबेखौ लोंसै आरोना बिराद दामि माल लोंसै जों दायो सब क्या देखना पड़ रहा है अच्छा है मैं अंधा हूँ जों केक लाबाय आरोना दायो आं जाखावगासिनो आरोना ने पैसा ही पैसा होगा Aku ikut lalu, cuy mah. Food blogger जाबाय जों दायो